मिया साल जेटा हर थानायाव जे खरकसा तेब्रामथानि आदं रंजांमानि থেকে যে फुंनि 6টাनि থেকে जेटा नरक लामा कासुलाय माने अबिस्टनो दक्सावै ताबसु जरते बाहाय बिसिंनि कगलाम बाहाय जों अफिशियली तो कक सालायका एसपी एडिशन एसपी एसडी फोरावबा इमब्रक जोंनो सारिक जरा नासिनि बागै बाव साव अमाय आम जायराखौ तो मुजि ओंगै दं हांके अमनो जों डाइरेक्ट स्टप फाइन नांनाय दाइके जों पाब्लिक रावनो जों तंग जाखा तनानै मुसुंगो सिना आम जायो जों तंग जाखा तनानै मुसुंगो जों जतनो जों रिजाल्ट आउटिंग का जों जीती लायका ताबो जों जीती मान बेसिदे जों तैबो कामखौ सामुखाय जों चिनि बुबाग्रानि जे नाहार मंगो सावगिनानि आव चिनि उद्देश्य त्याबा तिनर जे अमाहाके जे खरस खरसबनो एरेंगेरें माजारबो जे एलिगेशन बो एरेस्ट खालाय माने आम जायो जे विभ्रांत खालाय माने अबनो जों टोटली कन्डेम खायो इन फ्यूचर अमाहाय तांथु चिनि आम जाय पीसफुली चिनि जत लुक्र बजे से पार्टी पनि खाइथौ पीसफुली तंग जाते जों तेब करा खाय जों बुबाग्रानि नाहार मंगो जों सावि मानन बागै आंनि रिक्वेस्ट दं ताबसु जरते साबो बाय कगलाम साइ दं एडिशनल एसपी ताइ ताम कग्रखा चिनी कताल चिनी ऑनरेबल एमडीसी कक सालायके चिनी ओसिराव कक सालायके तिनी यद यकनो फिफि एग्जाम तिनी बेलदा मानो एक्चुअली बरक सामान तो नन अवेलेबल इन छाव बट आमन बो प्रोसेस जों मनो फियो मानो जों आमन ट्राई थाइ हमने बसक सेक्शन हमने केस सेक्शन त आन्थाय त क्लियर अफ सकेको बट जों रिटेनर जों कुनु मायाको बट अफिशियली जों जस्ट मार्वेली कक सालाय काइबेसक जागाव लामा कासु जागा चिनी तिनी अ बेल फांगो आमसे चिनी कासु जा जों जत लुकुरा खाय जों अमन नायो जे तंगकोजां तंनां थु चिनी आम जायो अमाके एरेंगेर रम लाइखे बनो बरम के जों आमसे तंगले म तंगला आन बगे टोटली अमारनो स्टप खालिनां थु चिनी आमसे तंगकोजां खालाय जत पीसफुली खालाय जों तंगमानन हम्बा दामसुनि जरा फिउ जानाबा जों नासिं दङ जोंनाव बन अफिशियल हाते ताम आउटकम फाय जों आपनो नायो जों डिसिजन